लायनो मा लायनो नोङो हा डाक्टाराव मा होनदों खोब्बाय ओरै जिरायनोसो फैदो माजों जिराया हाबा सिंगेल डेन्ससो मोजां हमथाखा मोजां हमथा औ दे खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग टिउसनाव थामखौ फिन खेबसेयाव बर'बावबाय सबाय माजो जोबखौ वाननाय महर लाना सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लाउसखौफोरा जोबोद सिनायलां मोनजाबाय हानायावनो एसे इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इन्टारेस्टिं माने मा बुंनो सोनाफोर फुंनि सरि हरसे उन्दुनो मोननि खर' गिदिंनायसो थेवबाबो नाजागोन आरो ना मा देखायलांनो हायो फिसाजोआ मैया अखा सेरदोंहाय एकदम माने गाना होननानै आरो ना दायफारखौहाय आरो हासुवा होननानैहाय ओमफ्राय आं बख्रा खालामासै देहाया सुग गैया दसे थानानै दायफारखौ उन्दुलांबा गानासै होननाया गोदो उन्दुआखिसै नालाय अखा सेरलायबाय मैयासो बनायमोन सुफिनलायबाय आं थारि आरो ना बेखौथ' बहा लामबावनो दा खोरखिथिंनिफ्राय सान्दुं फैयो नालाय बेजोंनो लामसै आरो ना अरजालाहाय फिसा गोनांनि रुमफ्रालाय गेसाव हासुदै मोनामलायनाय आरो ना आंबो थानो हाया मोनामा नै गाबोन शनिबार दिनैहाय गाबोन सानदेआव फिसाला बन्द' ना गुवागा दिहुनगोनसो आरोना जों बिमा फिसाहाय हा सनायलांबाय थादो बिदिब्ला सोनाफोर आं दिनै ब्लग नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो मेंनाय दैया हाया होमबाबो बिमा फिसा उफाय गैया जोङो ओंखारनो रेडि जाखाबाय आरोनानै थांब्रबसै थब्ला थब्लायानो बजाय माबा बाग्रा जि माबा दै अर फेन गस्ला लाफानाय माफानाय दानि स्कुटि लाबाखै आं सोनाफोर दा दिगदारफोर जाजानो गिनानै आरो बिराद थान्दाबो गुसुबो फिसाजोनि थाखाय आरोना ओरैनोथ' सान्दुंबो दुंदों अब्लाबो लाबासै आं रिक्साजों थांसै पेप्ले होनलायनाय आरोना सोरनिबा आरो फुंनि सम जाहैबाय नालाय लामाफोरा फुरा भिर भार गैया आरोना ब्लिं ब्लिंनो दानो मोनहैगोन सफैबायानो जोङो हस्पिटालावहाय हाबनोसै थाबायनो मा थाबायनो ए थाबायगोनसो दे सना दे आखाइ हमदो मा आखाइ थ' नै गोलैगोन थ' डक्टरासो हाबगौखो ना गैया मालाबा हाबो मालाबा हाबाहाय डाक्टाराबो जारलासो सोंनो नायनो र' सार उन्दैफोरनि डाक्टारा गैयाना उन्दैफोरना हाबथ'वाखैना रिसिप्ट मोनसे हरदों बा रिसिप्ट लानानै गावसो आगोल रां लानो मा नों लानो थ' सना थ' दा दांबाथाय गाबख्रावबायगोन ओमफ्राय थ' ओयाव फै बेयावनो दङनो लाकिलि फैस्लाब मोनबाय नामा नै बेयाव हाबनांगौ बेयावसो हाबनांगौ बेयाव सना बेयाव नों गाबाना गाबा थ' फैदोंबो मोनदोंबो नायजाबायबो जेबो गैखाया बिदिनो हालखा उन्दुआखै आरोना बे गगा थाबथा जानायानो र' बेहाय मुलिफोरा मोनजोबना मोनजोबा फार्मासियावहाय हस्पिटालनियावहाय मालाबा मोना मालाबा मोनो लोमजानाय गैथ'वाबाबो लोमजानाय लाखाबाय नायबाय अजन फुनो नागिरबाय गाखोआ 15 केजिसो जानाय बायदि मोनदां खनसे गाखोज्रांदोंमोन आरोना फार्मासियाव हाबग्रोनोसै हरदो बेखौ हरदो मुलि लायनोसै आंखोलाव मोनजोब्बाय सनाफोर मोनथामल' लिरनानै होखादोंमोन हाबा बेखौ लानांला मा बेगावसो सोनोसै हरदो गगा मोननाय एसे गुजुनाय गगा मोनबाथ' गुजुखायो नालाय ओमफ्राय लोमजानाय गैयाबाबो लोमजानाय लाबोदो मा सोनोसै बेगाव मोनजोबखाबाय नै मुलि बथला हरदो मा सोनोसै हरदो सोनोसै आया सोदो सना सोदो आयै गिदोंलायनो गावहा अजन मानो गाखोआखै ओमफ्राय गिदोंनो मा होनबावनो हरदो आं लानोसै बेगाव हरदो जाबाय नै नों लाया मा गोलैयो अजनथारनाय मुलिया दानो गोलैगोन फैदो हाबावगौमोन होनलायनाय आरोना दिनैनियाहाय फैबायबो रिसिप्ट लाबायबो लगे डक्टरा मोनबायबो एकदम न' टेनसन आरो ओंखारफिनबायबो मुलियाबो मोनबायबो बिदि सुपार फास्टआव खामानि जाबासो एकदम मोजां मोनलायो आरोना लेले लुलु नेनांगौबाथाय हाया आङो थांफिनसै आरो माथोबाव जोंहाथ' रिक्सा गाखोबानो मोनबायमोन जोंजों थाफाग्रा आब'आ मुलि बिहरफादों नालाय नै सानैजों एकदम रेल गेटसिम लिला थाबायबोथारबाय आरोना ससे थाबायबाय ससे बाम जाबाय नै बाजायाबो मा आरो थाबायनोसैलाय थैखागोनसोहाय हट आबो मेंनायालाय दोखो मेङो आरोना नै बेफोरनि जुनैनो हारसिंबाथ' न' टेनसनमोन आइदै सिदा थाबायनानै जोङो रेलगेटआव मोनफैबाय ओमफ्राय नै फोथा गोसोम लानो आङो फिसाजोनो एसे एखमबा काजलखौ फोना होनो टाइम मोनाना बेगाव लानो बेखौनो फोथोसके लागायनानै होयो आङो बिमायाबो लानो नामानो जादोंमोन ओमफ्राय लायासै आं उनावहाय दंखायो आंहा
ओमफ्राय आरो सोनाफोर माथोबा फैबाय जखन नैहाय एसे नेल पालिसफोर लांनो होननानै आखायाव लाबाय आं बिराद गोबाव जाबाय आरोना लागायैयाहाय जे मैलाफोर कभार खालामनो होननानै 20 थाखानो बियो कालारानो हनै माबा मेंख्लं मेंख्लां ओमफ्राय उनाव सानदों बे बाद दे आसिखौनि मैलाखौ खोबबानो जाबाय नै मोलेलेनो होननानै लाबाय आं जायखिजाया मोनसे ओमफ्राय फिसाजोआ ओरैबायदि अयथासार माने सानाव बारा दिगदार खालामा मोनायावसो आरोना दिगदारा अयथासार बे गथ'आ ट्रेन साइडथिङाव दे मा थाबायनो इन्ट्रेस्ट जायो आयै आयै बाजानायबाबो ओंखारनो जुबु दुथुर जायो आंहा मालासो बारग'गोन जायो जारलाहाय थौ बामसै नै बामा हामासो होनलायलांबाय आंखौसो जा बारगोन आरो बियो भगबान फुथुमनो लुबैयोना आं बेबायदि नुबाथाय 200 माबा मिबाय अयथासारसो आंना नांला आरो दिनै नायला सनिबारखाय खमबावसो जा भिरखा रेल गेटआव थ' माथ' मबाइल टेम्पार होनो नागिरबायदोंमोनहाय आङो दखानफ्रानो दिनै बन्द' सनिबारखायनो अबा खुला दंना गैया नायलांसां एसे टेम्पारानो बायख्लिजोब्बाय हाबाब बामजाथेरा थैसिगोन आं माला मोनहैबावगोन कभार लागाय ओमफ्राय टेम्पार लागायनो सालायथ'नोसै आङो नानिफ्राय टेम्पारानो बायफ्लेलायबायमोन नै जारलासो 100नियाथ' माथो हालखा फुलखा जाथारोना आं 100निखौ लागासै 200थ' होनदोंमोन एसे गाहायाव बोख्लायनो थिनदोंमोन आं बायजोबनाय आंनि फुराना माल सफैबाय आरो मा जेने थेने माबाया खुगाया जा बेदरसो लुगैदों आरोना ओमफ्राय नांथ'ला होननानै फैबाय आङो जुनाफोर जा जि जोम सुलांखादां फुङावनो हुलुस थुलुस आरोना माने बयहाबो लामस्रां लुनस्रां दख'नि सुलांदोंहां हास्लाबा माथाया ओरैनो सायाखै आंनाबो एकदम दै सिखारदों लुफुर लाफार सुफुर साखार हायरे प्रभु होननायसै आरोना बिदिसै आरो मोनायाव उन्दुनो मोनाखै बिराद मेगन मोदै हालां सैज्य मोनजोब्बाय सनाफोर खुनुरुखुम दा गोबाव जागोन ना मा जागोन साननानै आङो फिसालाया गग्रोबा होननानै दालि ओंखाम फोमोननानै गालांखादों आरोना जेबो फाजा एवाखै नै ओमफ्राय आहा मैयानि मान्दे खानाया मा खालामनो आथुर बिथुर एवनानै जानोसै आं जि बुरजा खाफ्लांनानै जारलासो जाबायहाय सयथिबो जारला गाइखेरा फुदुंलांनो मोनाखै थ' नानि थेवबो फिसाजोखौ दालिजों ओंखाम जाहोनानैसो माबानोसै आं एसे मुलि जाहोगोन थानोसै ना नङाबा दा मोनायाव मुस्किल जालायगोन फैदो मा एसेयावनो आफायाबो सफैबाय नै गैया दाउदै एवनाय दालिसो खालामब्रबबाय सर्टकाट आरोना न'खौनो सिबाखै आं ओंखाम उखैथारबायनो दे जादो दे जेबो नङा लोगो मोनथों मोजां रायलायनांगौ आं फिसाजोनबो दौगोनसै जागोन ना जाया ओमफ्रायसो बिमाया नै बेखौ एवजानोसै भगबान दे आस्थे मावबाय थानोसै बायदिसिनाफोर जाखिनि जाब्रा दं साफा आरो जानानै लोंनानै उन्दुनानैसो फिसाजोखौ फुथुना जानानै आरोना बाट उन्दुआ गथ'आ मोदोमा जा दुंदों ओमफ्राय दखानाव थांनो होननानै बिदाखौ लेंदों आरोना केक जानोनो ओमफ्राय थांबाय सानजों गेदा गेदिनो ओमफ्राय आंनि माइन्डआव मोनसे बाथ्रायासो एकदम गिदिंगासिनो दं आरोना स' जायफोर नुगासिनो दङ मिन्थिखाबाय थाम्बनेइलाव होनायखौनो नुनानै मिन्थिखाबाय जानांगौ आंनि सुखु दुखुआथ' बिदिनोसै गथ' गथायखौ लानानैहाय लोमजानाय देहा दा मोनायावबा मा जालायगोन खुनु हमनो हाया बेनि गेजेरावनो आङो नोंथांमोनजों एसे बाथ्रासो सावरायनो सानदों आरोना मा होनो आब' कबिता आरो लोगोसेनि आरोना फ्रेंक कलखौ लानानै मारैबा एसे गिदिर टाइपनिनो जालांबायना गन्दगला जायफोर नायो बिसिनि नायग्राफोरनियानो सोरबा आंनिखौबो नायो नालाय स' भिडिअखौ नायबानो मिन्थिसिगोन आरोना बिसोर सानैनिखौहाय ओमफ्राय लोगोसेनिखौ आङो भिडिअखौ दानबाय होननानै बुंनायाव आं मानो दाननांगौ होननानै आंबो कमेन्ट लिरना हरदों आरोना दाननो नाङामोन बियो जेनेबा आब' कबितानिखौ जाय नायो भिडिअखौ बिसोर थांनानै लोगोसेनिखौ नायफिनबासो मेटारा मा बुस्थु बेखौ बुजिगौमोन ना बिनि भिडिअनि कमेन्टखौबो आं नायबाय बिनि भिडिअनि कमेन्टखौबो आं नायबाय आरोना गाज्रि मोनदों सोरबा बिथिंजाय जानानै बुंदों सोरबा बिथिंजाय जानानै बुंदों ओमफ्राय आंनि साननायाव नुनायावबा जेनेबा मोननैथिंनिफ्रायबो आं बिदि गोरोन्थि नुवाखै गावबागावनि जायगायाव स्र' दङ सानैबो जेनेबा फ्रेंक कल होनोबाथ' बे टाइपनिनो जाखायो जेनेबा खिन्थाखानानै मालाबा फ्रेंक कल खालामा मानसिफ्रा रिएक्सन होलायनाय बासो माने नायथावथाव मोनो नालाय मानसिफोराहाय जेनेबा लाइभथ' नङा जेनेबा रेकर्ड खालामनानै साजायनानैसो होयो ना फ्रेंक कलबाबो बे टाइपनि आरोना
दा बे हिसाबै लोगोसे बिमाखौ माथो होनबावनो बिमा ओमफ्राय आरो फारसेथिं आब' कबितानि फारसेनिफ्राय बुङोबा ओरैबायदि आंनि साननानै मोननायाव आरोना मानसिया बुहुत टेनसनाव थायो जेनेबा नोंबो आंबो मालाबा ओरैबायदि टेनसनाव थायो माबा मोनसे एकदम सिरियास मेटाराव थायो स' बे समाव फटकखे माने सानथावै बाथ्राफोरा माने खोमायाव फैयोबा हजम खालामनो माने एसे दिगदार जादों आरोना आं आब'खौ बे टाइपाव मोनदों आरोना माने हजम खालामनो दिगदार जागोन जोंबाबो नोंबाबो आंबाबो माने बादावलायनाय आरोना थ' हिसाबैनो आब' कबिता एसे रागा जोंनाय बायदिखौ आं हमनो हाबाय सानैनि गेजेराव बिदिनो थ' आं सानो आब'मोन ओमफ्राय बिमा बाद होदो इफोरखौ टेनसन लानो लाब गैया आरोना दा नोंथांमोना साननो हागौ नोंहालाय बेयाव मानो हाबसनलायखो नोंहालाय बेयाव मा मस्ति मोनफैलायखो नोंहालाय बेयाव मा खावला फैलायखो होननानैहाय थ' आंजोंबो बेबायदि जाफ्रामखांबाय नालाय आब' कबिताजों आंजोंनि गेजेरावबो आं एकदम मेन बाथ्राखौ बेखौ बुंनो सानो जे मिसआन्डारस्टेन्डिं बुस्थुआ बिराद गाज्रि आरोना थाबनो बुजिलायफिननो हायाबाथाय एकदम बेखौ लांनानै सोलिबाय थायोबाथाय बिराद गाज्रि रोखोमसिम मोनहैनो नागिरो आरोना बे बुस्थुआहाय स' नोंथांमोना बावबाय जानो हागौ बेसेबांसो 7-8 माससोनि सिगांनि बाथ्रा मोनदां इउटुब चेनेलाव आंबो एसे गोदानसोमोन बे समनिनो बाथ्रा मोनदां बियो आब' कबिताजों आंजों जानाया आरोना दख'ना जोंनि आंबो जेबो बुङाखैमोन बाट बिदिनो अबेखौबा मिसआन्डारस्टेन्डिंआव बुंलायनाय जायो ओमफ्राय अब्लाबो थाबनो नोङो हजम खालामनो माने गोरोन्थियावसो बुजियावसो बुंदोंना खालामदोंना होननानै आरोना बाट मोनसे बाथ्राया ओरैबायदि छाप जानानै थालाङो ससियेल मिडियायाव बे बुस्थुआ हामेसाखेलि थालाङो आरोना दा जों नायखांनायासो नायफिना जानो हागौ बै गोदान फैगोन नायबाय थागोन बिदिसो मा मेटार होननानै बे बिराद गाज्रि मोनसे बुस्थु आरोना नोंथ' गोदान जेनेबा नांलायबाय बेनि भिडिअजों बैनि भिडिअ बानायलायबाय थाबाय ओमफ्राय आरो उनसिमावबो बेखौ नों आरो फोजोबनो हाया थालांबाय थायो आरोना बेनो मोनसे गाज्रि बुस्थु ससियेल मिडियाया बेखायनो बुङो मानसिफ्रा इउज खालामनो रोङोबा खालामनो रोङाबा सेस आरोना गोरोन्थिया जाया नङा बयजोंबो जायो जों साननो नाङा जे आंनि साननायाल' थिग आंनि बुंनायाल' थिग आंनि खालामनायाल' थिग गोरोन्थिया बयनावबो एफा थायो दा ओमफ्राय कमेन्टफोरखौ बिराद नायबाय आङो सोरबा बुंबाय फ्रेंक कलालाय बिदिनो जाखायो एफा गिदिर इउटुबार जानानै फ्रेंक कलखौनो मिन्थिया सोरबा बुंलायबाय मानसिफोरा सिरियास मेटाराव थायो मानसिखौ कि बिदि फिसायखौ लानानै फ्रेंक कल खालामजायो ना माने मोननैथिंनियाबो थिगानो दङ मानसिफ्रा कमेन्टखौ ओरैनो लिरमा दा आं कमेन्टखौ बिराद नायबाय ओंखाम जानायाव फुरा कमेन्टसो नायदों आरोना भिडिअखौथ' नायखांजोबखाबाय नालाय एबारना आं सानदों माने मानसिफोरनि माइन्डखौ आंबो एसे फरायनोसै होननानै कमेन्टखौ फरायदों आरोना आं बेखिनिखौ बुजिनानै मोनदों ओमफ्राय आं सानबाय आंनि ब्लग्सआव आङो बेखिनिखौ एसे माने आं गोसोआव साननायखौ आं एसे सावरायदेरनोसै होननानै आरोना गाज्रि मोननो नांला नोंहा मा बखिनो दरखार होननानै आरोना आंखौहाय ओमफ्राय माथो होनबावनो आब' आरो बिमा लोगोसे बाद होदो इफोरखौ आरोना ओमफ्राय बिमाया माबाखौ दानलायनाङामोन आरोना मा होनो भिडिअखौ दानलायनाङामोन मानसिफोरनो बुजिनो थाखाय नांगौमोन मानो होनबा नायग्राफ्रा जोंनि ग्र' जालांनायखौसो मोजां मोनो नांलायलायनायखौ मोजां मोना बयबोआनो बुंखायो नोंसिनि बे ससियेल मिडियायाव अरलायलायबाय थानायखौ जों नायबाय थानांगौ नामा होननानैहाय बेखायनोथ' बोरैबा सुरु जाफ्लांबाथाय बुस्थुआ स्टप खालामनो रोङा ओमफ्राय बोरैबा थांबाय थायो फ्र आरोना थ' जेबो नङा गाइसमोन टेनसन लानो नाङा मालाबा बिदि जाफ्रांखायो आरोना ओरैथिंबो अकेसो दा सोनाफोर बेखिनि बुंनानै आं भिडिअखौ दोनथ'नोसै आंनि थाखाय प्रे खालामनानैल' होदो आंना दा फिसाजोआ मोनायाव मोजां सान्थि मथन थानो हायो आरोना बिमा फिसा मोजां उन्दुनो हायो आयै फिसा लानानै फैबाय मा नै मोलोंलों जालायलायबाय आरोना जानायालाय जादों ओंखामखौ दालिजों मुलियाबो जाया नङा जाबाय थेवबो फटकरिया बहा खाथिनाय नङा होमबा मा लाबोखोमा नोङो बेखौसो जाबावनोसै नोङो एखे जानाया जाया जाखाया सुरबुलिफोरखौ एसे मोननैल' आइ मा सना थाब हामदो दे मादे खिदे आयौ सना मोदोमा एसे दुंनाय दङ ओमफ्राय मा होनो बोरैबा थाबथा आरोना गन्थ'आबो लिला गुंग्रायबो गैया गोमोनबो गैया गोथांबो गैया गुजुनायाबो बिदि गैया ओमफ्राय बोरैबा बिदि थाबथानाय टाइपनि आरोना मुलियाथ' जाबाय हामथोंसैल' आरोना फैबाय आबा नोङो मा मोनबोखो बिगैजों लाजाजोब्बाय नै दा होखागोन बियो बे जानो हाखाया बे जाखाया होख्राव होनाङा स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय